केवल RNB सिविल हॉस्पिटल को बुखारनायनि बाथ्रा गैया RNB सिविल हॉस्पिटल RNB सिविल हॉस्पिटल थागोन नाथाय मेडिकल कलेजखौबो जोङो फोथांनांगौ दा भारत सरकारनि नेशनेल मेडिकल काउन्सिलनि गाइडलाइन मथे 1:8 सासे डक्टरनि एगेन्स्टआव तारमाने 100 जन जों एडमिशन होयो बे एडमिशन लानाय डक्टरफोरनि सासे डक्टरनि एगेन्स्टआव 8 जन पेशेन्ट नांगौ तारमाने 800 पेशेन्ट नांगौ किन्तु दा क'क्राझार मेडिकल कलेजाव 250 पेशेन्ट जायो डेइलि आरो क'क्राझार सिविल हस्पिटालाव 300 जन पेशेन्ट जायो दा जों ज' मिलायबाबो 550 पेशेन्ट ओंखारो 800 जन जाया किन्तु 550 बा मोनसे कनसिडारेबल जायो किन्तु दा बै मेडिकल कलेजाव पेशेन्टआ बेबायदि जुदि फिसा हस्पिटालफ्रा खाथि खाला थायोबा मालाबाबो बारायनाय नङा अब्ला मेडिकल कलेजा इनटेक केपासिटिया दा जोंहा 100 स्टुडेन्ट एडमिशन लानो हायो किन्तु नेक्स्ट इयाराव जुदि जोङो पेशेन्ट नाम्बारखौ बारायनो हायाबा 50 आव थांगोन दा 50 आव थाङोबा लासैनो आरो 50 आबो जुदि खमायलांनानै थांनांगौ जायोबा मेडिकल कलेजनि रेजिस्ट्रेसनाबो मोनसे इशु जायो थ' जोंनोथ' मेडिकल कलेज नांगौ नङा होमबा सोर बुंगोन जे मेडिकल कलेजखौ जोंनो नाङा थ' मेडिकल कलेजखौ नांगौब्ला मेडिकल कलेजखौ फोथांनानै लाखिनांगौआ बयनिबो रेसपन्सिबिलिटि बाहाय राजनिति जानो नाङा जे आन्दलन जादों मोनसे राजनिति दलनिफ्राय खालामबाय थादों खालामनो हाखार नलबारियावबो जादोंमोन किन्तु राजनैतिक दलफ्रा बाहाय कंग्रेस दं बीजेपी दं गासिबो बुजियाव मेडिकल कलेजखौ जोंनो नांगौ बिनि सात्त'आव सिभिल हस्पिटालनि माखासे सात्त'खौ एसे गारनानै सिभिल हस्पिटालखौबो दोनबाय किन्तु बुजिनि गेजेराव मोननैखौबो सालायगासिनो दं दा जोंबो बेबायदिनो खालामलांनांगोन खारन बेयो मेडिकल कलेजा जुदि जों सालायनो हायै जायोबा जोंनिनो बिराद गिदिर लस लाजिनांथाव बाथ्रा जागोन आरो क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालनि प्रति जोंहा गोसोआव जे सेन्टिमेन्ट गैया बे नङा जोंहा सेन्टिमेन्ट दं रुपनाथ ब्रह्मनि नामखौ जों खोमोरनो हाया थ' दिनै जिखिनि दङ बेनि अनगायैबो दस्रा माखासे सेक्सनफोर लाबोनानै जों डेभेलप खालामनो हायो दा बेखौ गासिबो शिफ्टिं खालामनो एबा बोखारनानै लांजोबनायनि खुनु परिकल्पना गैया किन्तु माखासे डिपार्टमेन्टआ हजोंहाय थाहैनांगोन दा जेरैहाय बाहाय OPD थागोन इमारजेन्सि सार्भिस थागोन गायनियाबो प्रिलिमिनारि स्टेजआ थाजोबगोन किन्तु क्रिटिकेल ट्रिटमेन्टनि प्रयोजन जायोबा बा क्रिटिकेल टेस्ट खालामनांगौ जायोबा बे रेफार खालामजोबनांगौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव बाहाय खालामनो हानाय नङा बेबादि जोङो पेशेन्ट नाम्बारखौ बारायनांगौ कलकाता बा दिल्लीफोर बादि सिटि मोनब्ला बाहाय पपुलेशना आंखाल गैया लाख पपुलेशन दं हिसाबै मोननै मोनथाम मेडिकेल कलेजाबो सोलिनो हायो किन्तु क'क्राझार बादियाव जेराव माखासे हाजारल' पपुलेशन दङ थ' रानबाबो थोआ दा बे जोंनि माबायाव थांनाय बाराव NMCनिफ्राय मोनसे हियारिं लाफैदों नेशनेल मेडिकेल काउन्सिलनिफ्राय बे बिराद गिदिर कुइसन जादों मानो पेशेन्टआ बारायाखै मानो 250 जनल' 800 जनाव बोरै 250 जन 500 बा 500 600 नि गेजेराव थाब्लाबो जोङो सानजागौमोन दे पेशेन्टआ बारायो दाथ' बोसोराव बारायथाराखै 2 लाख थाखा पेनाल्टि होनांदों मेडिकेल कलेजा बिनि थाखाय सोरखौ दाय होनो डक्टरखौ दाय होनो ना प्रिन्सिपालखौ दाय होनो बे प्रिन्सिपालनि डक्टरनि दाय नङा पेशेन्टआ जे थाङाखै बिनि थाखाय दायआ सोर खारन जों मेडिकेल कलेजखौ गोसो होआखै दा बे मोननै सिभिल हस्पिटाल आरो मेडिकेल कलेजा एमालगेमेशन जायाबा पेशेन्ट नाम्बारा ओरैनो बारायनाय नङा फैगौ 15 बोसोर 20 बोसोरावबो एसेबां पेशेन्ट जानाय नङा क'क्राझाराव खारन बाहाय पपुलेशना एसेबां बारायाखै आरो जों बांसिनानो दिनै कचबिहाराव थाङो गुवाहाटियाव थाङो बङाइगावआव थाङो क'क्राझाराव ट्रिटमेन्ट खालामो दा बे कारनाव क'क्राझार सिभिल हस्पिटालाव जेसेबां पेशेन्ट फैगोन बेनि रेफार खालामनाया मेडिकेल कलेजावनो खालामनांगोन हिसाबै दिनै जे राजनिति खालामदों आं सोंनो लुबैदों मा मेडिकेल कलेजखौ नांगौबा नांगौना नाङा जुदि बिसोर जुदि नाङा होननो सानोबा बुंनांगौ जेबो गैया बिसोरनि खोथा किन्तु नांगौ सानोबा बाहाय पेशेन्ट नाम्बारखौ बोरै बारायगोन आरो बाहाय मोनसे आन्डारस्टेन्डिंनि गोनांथि जागोन जों बेखौसो मावनो थांगासिनो दं आरो थांलाय फैलाय लामा गारि घरानि जे बेबस्था BTC सरकारनिफ्राय बोसोरसेनि गेजेराव बेखौ फोजोबजोबगोन आरो दा लेबरेटरि टेकनिशियान गैया बाहेरानिफ्राय जों मोना दा बेखौ BTCआ गावसोरनो इनिसिएटिभ लानानै ट्रेनिंबो होगासिनो दङ ICUनि माने टेकनिशियान गैया बेखौ जों अल आसाम नागिरबा मोननाय नङा जेरावखि हायार लानो नागिरा किन्तु जोंनो ट्रेन आप खालामनानै दिहुननांगौ जायो थ' बिनि थाखाय जोंनो एसे सम नांगौ थ' कमप्लिट 5 बोसोरसोनि गेजेराव मेडिकेल कलेजा गावनो गाव वेल इक्विप्ड जागोन
खिन्थु बावहाय राजनिति जानो नाङा आं बेखौल' खावलायो जों बुजाबुजिनि गेजेरजों मेडिकेल कलेजखौ जोङो गोख्रों खालामनांगौ आरो RNB सिभिल हस्पिटालखौबो मोनसे लेभेलाव जोङो लाखिनांगोन